खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बीजेपीआ गसाइगाव आरो तामुलपुर बियाबखौ UPPL नो हगारगोन। भुटान रायजोनिफ्राय हरखाबै बोहैबोनाय दैबानायाव चिरां जिल्लानि गोबां नखरा थेर-बेथेर जालांबाय। मन्त्री पीयूष हाजरिकाया चिराङाव दैबानानि थासारि नायदिंफैनायाव चिरां जिल्ला AVMSUआ गोजोनाखै। चिरांनि खौला बाजाराव मैदेरनि दुम दाखाल, गंब्रै गला आरो गंसे बाइक थेर-बेथेर। बास ड्राइभारफोरा गोदान SOPखौ लानानै गोजोननाय मोनाखै। अक्ट'बर दानाव खुंगोन टेट आनजाद। आसाम मिजोराम सिमनायाव फिन दुंहाव थासारि, आसाम पुलिसआ गुलि गावदों। बे खेबाव राइजर दलनि दैदेनगिरिफोरा BJPआव हाबगोन। 75 सा पाकिस्ताननि शरणार्थीफोरनो भारतनि नोगोरारि होबाय। आफगानिस्ताननि थासारिखौ लानानै आमेरिकानि बारग' हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ आथिखालनि हादोरगिरि जो बाइडेनखौ सोंखारिदों। आफगानिस्तानाव गासै 1650 निबो बांसिन भारतारिफोरा नांथाना दं। लाभलिना बरग'हाया गावनि जोनोम गामि न'आव फैबाय। दिनैनि आबुं रादाबखौ फरायदों जों प्रनय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। BDCनि सिङाव थानाय गसाइगाव आरो तामुलपुर बियाबखौ जथायारि दोलो UPPL नो हगारनानै होगोन बिग ब्रादार BJPआ। मख'थावनादि आसामाव बावैनि गेजेरावनो खुंजागोन उफेरा बिसायख'थि। रायजोआव खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरानो गोख्रों थियारि खालामदों। बे समावनो बिटिआरनि सिङाव थानाय मोननै बियाबखौ BJPआ UPPL दोलोनो हगारनानै होगोन होनना फोसावदों मिरु BJPनि गाहाय नेहाथारि आरो मंगलदै लक सभानि MP दिलीप सैखियाया। गसाइगाव आरो तामुलपुर बियाबखौ UPPL दोलोनो हगारनानै होफिनगोन आरो गुबुन मोनब्रै बियाबाव BJPआ बिजाथि फसंगोन होननानै दिलीप सैखियाया दिनैनि खौरांगिरि मेलाव बुंथिदों। मख'नो गोनांदि गसाइगावनि MLA माजेन्द्र नार्जारी आरो तामुलपुरनि MLA लेहराम बर'आ कभिडनि गाग्लोबनायाव अबथिरा जिउ गोमानायनि उनाव बे मोननै बियाबनि मासिया लांदां जानानै दङ। ओरैहाय गसाइगाव आरो तामुलपुर बियाबाव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव BJPआ बिजाथि फसंनांगौ होननानै मोननैबो बियाबनि BJP दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा दाबि खालामबोदों आरो बिसायख'थिनि थाखाय थियारि खालामदों। बेबादियाव रायजोआरि BJP आरो BDCनि बिजाथिया मा बिथांखि लायो बेसो नोजोरथाव जागोन। आथिखालाव आफां आसामाव बांद्राय अखा हायाखैब्लाबो भुटान हाजोनिफ्राय हरखाबै बोहैबोनाय दैया चिरां जिल्लानि आइ दैमा, माख्रा दैमा, नांगलभाङा दैमा, धलाल दना बायदि दैमाया लोमसावनानै गोबां खहा खालामलांबाय। गोबाङानो हालाय-हाफाय जानांबाय। बिजनी महकुमानि बेंखनाव सिसुबारि गामियाव गं 20 नखरा माख्रा दैमानि बिखायाव गोदोलांबाय। खुज्राबगुरि, साइनासगुरि, दैमुगुरि, सारागाव गामिया माथावरि बायफ्लंनानै रिलिफ केम्पआव थानांबाय। आमगुरि, कालियागावआव गामिया माख्रा दैमाजों बुखारलांजाबाय। केबिनेट मन्त्री पीयूष हाजरिकाया दाब दाब जायगायाव नायदिंहैदोंमोनब्लाबो नांगौबादि जेबो रोखा राहा होनो हायै एबा थि खालामनो हायैयाव आरो खौरांगिरिनि सिगाङाव गोनो गोथो बानबुंथि होनायाव रायजो राजाया गोजोनाखै होननानै फोरमायदों। मानो होनोब्ला मन्त्री पीयूष हाजरिकाया माब्लाबा PNRD माब्लाबा सयल कनभारसेसन बिफानखौ रायखांनानै गावनि दै फुंखा बिफानखौ नाथ्रोदनानै दाय एंगारनाय बायदिखौ नुनो मोनदों। नोजोर होनो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया मन्त्री पीयूष हाजरिकाजों ओनसोलाव नायदिंफानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला बै ओनसोलनि रायजो राजाया अखाफोर दाननै दानथाम सिगाङावनो दै फुंखा बिबानखौ राहा लानो खावलायबाय थाखादोंमोन। नाथाय दै फुंखा बिफान एबा सयल कनभारसेसनआ रावबो जेबो खेर खेरायाखैमोन। अब्लाबो फैबाय थानाय समाव जाहाथे गोख्रों माथावरि खोनानै अरायजोर जानो हायो बेखौ रायजो राजाया हास्थायदों। आसामनि केबिनेट मन्त्री पीयूष हाजरिकाया सानैनि हाबाफारिजों चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबानानि गाज्रि थासारि आरो माथावरि बायफ्लंनायखौ नायगिदिंहैदोंमोनब्लाबो चिरां जिल्ला AVMSUआ गोजोनाखै आरो दुखु मोननाय फोरमायदों। मंगलबारनि फुङाव चिरां जिल्लानि नांगलभाङा दैमा बारनाय समाव नाव जाब्रबथाय जालांनाय जाथायखौ खौरां मोनसेयावबो मन्त्री पीयूष हाजरिकाया बै थावनिखौ नायनो थाङाजासे ओरैनो गिदिंलांफिननाया जोबोद दुखुनांथाव।
मानो होनोब्ला नांगोलभाङा दैमायाव मंगलबार खालि फुंनि 8 रिंगायाव नाव गोदोनायनि जाहोनाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखैमोनब्लाबो गंसे बाइक आरो गंनै साइकेला दैयाव गोदोनानै बुखारलांजादों। नोजोर होनो गोनांदि आथिखालाव नांगोलभाङा ओनसोला नैथि माजुलि बायदि जानानै दङ। मानो होनोब्ला सोरगिदिं जेथिंबो दैजों बेंखनजानाय नांगोलभाङा ओनसोलाव थांनो थाखाय आथिखालाव बै दैमायाव गंसे पाक्का दालांनि जोबोर गोनांथि दङ। बेखायनो चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव मन्त्रि पिजुस हाजरिकाया बेरायदोंमोन जेब्ला नांगोलभाङा ओनसोलावबो खनसे नागिदिंहैयोब्ला रायजो राजाया गोजोनगौमोन होननानै चिरां जिल्लानि एबिएमसुनि मावफुं आफादगिरि मसाहाब आलिया खौरांगिरि मेल खुंनानै दुखु फोरमायदों। चिरां जिल्लानि खौला बाजाराव हाग्रानि मैदेरा हर गेजेरनि समाव जुब जुब अखा हानायनि खाबुखौ लानानै हाग्रानि मैदेर फालोआ गंसे माइ मिल, गंब्रै गलानि इन्जुरखौ बोलाबनानै माइरं दैरं आरो बिस्कुटफोरखौ जालांदों। बेनि अनगायैबो गंसे डिस्कभार बाइकखौबो गाख्रेबलांदों। जायगानि सुबुंफोरा गासै 50-60 रोजा रांनि गलानि मुवा बेसाद मैदेरा जालांबाय होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बै ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो गामियाव फैनानै गोबां खेब न' बां सिफायलांनाया गोदान बाथ्रा नङा। आइएसबिटिआव बास ड्राइभारफोरा गोदान एसअपिखौ लानानै खौरांगिरि मेल खुंनानै गावसोरनि दुखुखौ फोरमायदों। थांनाय 4 दाननिफ्रायनो इन्टार डिस्ट्रिक्ट बन्द खालामनायनि थाखाय नाइट सुपार बासजों लोगोसे ओजों ओजा थांग्रा बासफोरा बन्द जानानै दङमोन। बास ड्राइभारफोराबो सोरखारनि नेमबादियै बास सालायनायखौ बन्द खालामदोंमोन। नाथाय मैया 17 आगस्ट खालि आसाम सोरखारा फोसावबाय गोदान एसअपि। बे गोदान एसअपिआव इन्टार डिस्ट्रिक्ट खुला थागोन, प्राइभेट गारिफोरा थांलाय फैलाय खालामनो मोनगोन, नाथाय बास खारनो मोननाय नङा। थामहिनबा मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टसिम बास खारनाया बन्द थागोन। बे गोदान एसअपिखौ लानानै बास ड्राइभारफोरा गोमोहाबदों। मानोना बास खारहोसिगोन होनना मैया गुवाहाटी आइएसबिटिआव गोबांसा आसामनि गुबुन गुबुन जायगा जेरै लखिमपुर, धेमाजि, नाजिरा, शिबसागर बायदिनि ड्राइभारफोरा थुबुर जाफैदोंमोन, नाथाय गोदान एसअपिखौ नुनानै गोमोदों। बेनिखायनो बास ड्राइभारफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ एसअपिखौ फोसाबफिननो थाखाय खावलायदों आरो बास खारहोनो थाखाय खावलायदों। मानोना बिसोरनि नखरा बास सालायनानै जा एसे रां मोनो बेजोंसो सोलियो। फारसेथिं बिसोर न' भारा, मोब्लिब बिल, सानफ्रोमबो नांनाय मुवा बेसाद बायना जानो नांगौ, जायनि थाखाय सोलिनायाव खस्थ सहायनांदों। बेनिखायनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ एसअपिनि सायाव माबाफोर राहा लाफिनना गावसोरखौ मेगन बेखेवना नायनो थाखाय बास ड्राइभारफोरा खावलायदों। फोरोंगिरि जानो गोसो गुदुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसाम सोरखारा थाबैनो खुंगोन टेट आनजाद। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ मोनसे खौरांगिरि मेल खुंना फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ अक्ट'बर दानावनो 2021 मायथाइनि टेट आनजादखौ खुंगोन। बेनि थाखाय थाबैनो नटिफिकेशन फोसावनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव टेट आनजाद खुंनाय जायाखैमोन। बेनिखायनो देग्लाय टेट आनजाद खुंनो लाहार फाहार खालामदों सोलोंथाइ बिफाना। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ फोरमायनाय बादिब्ला गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालिनि थाखाय आलादा आलादायै मोनथाम खोन्दोआव टेट आनजाद खुंनाय जागोन। बिजाथिफोरा गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव जिरायनो थाखाय बिएड डिग्री थाथारनांगोन। बेबादिनो गुदि आरो गेजेर फरायसालिनि बिजाथिफोरा डिएलएड डिग्री थाथारनांगोन। बबेखानि बिएड एबा डिएलएड डिग्री गैयाब्लाबो बिएड एबा डिएलएड जोबथा सेमिस्टार आनजादनि एडमिट मोननो हानाय बिजाथिफोरानो टेट आनजादाव जिरायनो हागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावदों। आसाम मिजोराम सिमनायाव फिन दुंहाव थासारि। मंगलबारखालि आसाम पुलिसआ गुलि गावनो गोनां जादों। हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिजोराम सिमनायाव मिजौफोरा हाबसनफैनो नाजानायखौ लानानै बे दुंहाव थासारिया जादों। रिपर्ट बादिब्ला सिमनायारि ओनसोलाव आसामा लामा बानायनायखौ मिजौफोरा होबथानो नाजादोंमोन, जायनि जुनै आसाम पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। नाथाय आसाम पुलिसनि गुलियाव सासेबो मिजौआ जखम जायाखै एबा जिउ खहा जायाखै। बे जाथायनि उनावनो सिमनायारि ओनसोलाव सरासनस्रा सुबुंफोरा थांनाय एबा दावबायहैनायखौ पुलिस बिफाना होबथाना दोनदों। मख'नो गोनांदि थिउरिया मिजौफोरनि उदखाराव आरो गले गले गाग्लोबफैनायाव सिमनायारि ओनसोलनि सरासनस्रा थागिरि रायजो राजाफोरा गावबा गावनि न' बां धोन सम्पति गारना गुबुन रैखाथि गोनां जायगायाव खारलांगासिनो दं होननानैबो खौरां मोननो हायो। बे खेबाव रायजो दलनि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिजेपिआव हाबगोन। बे बाथ्राखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि जगेन महना। मख'नो गोनांदि कंग्रेसनि एमएलएफोरजों लोगोसे गोबांसा दैदेनगिरिफोरा दोलो नागारना बिजेपिआव हाबहैना आसामनि राजखान्थिखौ सोमावग्लुंनाय समावनो बे खेबाव रायजो दलनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बिजेपिआव हाबगोन होननानै दाबि खालामदों जगेन महना।
बबेखानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामखौ जौगानायनि फारसे दावगालांहोनायनि सार्थआव गासैबो बिजेपिआव हाबनो थियारि जादों होननानै मन्त्रि जगेन महना खौरां बिजोङाव बुंदों। आरोबाव 75 सा पाकिस्तानी शरणार्थीफोरनो भारतआ नोगोरारि गनायथि होबाय। 75 थि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै मंगलबार खालि 75 सा पाकिस्तानी शरणार्थीफोरनो भारतनि नोगोरारि गनायथिलाइ होदों। गोदानै भारतनि नोगोरारि गनायथि मोननाय 75 सा पाकिस्तानी शरणार्थीफोरा सिन्धी हारिनि आरो बिसोर माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो भारतआवनो दङमोन। 70 बोसोर बैसोनि मुरालीधर मुंनि सासे शरणार्थीया फोरमायनाय बादिब्ला मोनथाम दशक एबा 30 बोसोर सिगां बियो पाकिस्ताननिफ्राय भारतआव फैदोंमोन आरो मैयानि बे सानखौनो गोलाव बोसोर सिगांनिफ्राय नेगासिनो दङमोन। जोबनायाव भारतआ गावसोरखौ आजावना लाबाय आरो नोगोरारि गनायथि मोनथाय होबाय। आथिखालाव सोलिबाय थानाय आफगानिस्ताननि दुं-दुं हाव-हाव थासारिखौ लानानै गोबां हादोरानो आमेरिकानि नोजोरथिखौ सावरायबाय थानाय समावनो आमेरिकानि बारग' हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुंदों दि आथिखालाव जो बाइडेनजों दैदेनजानाय आमेरिका सोरखारा जेबो साना हसिया आमेरिकान पीस कीपिं आर्मिखौ आफगानिस्ताननिफ्राय बोखारनानै लाबोआमोनब्ला आफगानिस्तानाव तालिबानफोरा बेबादि खामानि मावनो हानाय नङामोन। बेखायनो आफगानिस्तानाव जो बाइडेना हादोरगिरि मासिनिफ्राय बिबान एंगारनांगौ होननानै दाबि खालामदों। ओजोंहाय जो बाइडेनानो खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव आफगानिस्ताननि थासारिखौ नुनानै आमेरिकाया गोजोनाखै। अदेबानि बै समाव आमेरिकान पीस कीपिं आर्मिया अल कायदाफोरजों दावहा नांनोसो आफगानिस्तानाव थांदोंमोन। बेनि अनगायैबो बै समाव आफगानिस्ताननि हादोरगिरि आफराज घनीनिफ्राय गनायथि लानानैनो आमेरिकान पीस कीपिं आर्मिखौ बोखारनाय जादोंमोन। आफगानिस्तानाव तालिबाननि सासन खुंनाया जागायनाय लोगो लोगोनो थांनाय साननैसो सिगांनिफ्राय गुबुन गुबुन हादरनि गावसोरनि मानसि नांथाना थानायखौ रोगानाय खामानिया जादोंमोन। थिग बेबायदिनो भारतनिफ्रायबो इन्डियान वायुसेनाया आफगानिस्तानाव थानाय इन्डियान एम्बेसिनि हेफाजाबजों भारतारि नांथाना थानाय गासै 150 सुबुंफोरखौ गाहामैनो रोगानो हायो। नाथाय सुलुंनि बादिब्ला आफगानिस्तानाव गासै 1650 निबो बांसिन सुबुंफोरा नांथानानै दङ, जायफोरखौ हेफाजाब होनो हानायनि जेबो राहा लानो हानाय जायाखै, नाथाय नाजानाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। एएनआइ रादाब बिजोंनि बादिब्ला हादर मन्त्रालयनि जोहै आफगानिस्तानाव नांथानाय भारतारिफोरनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार आरो इमेल आइडि थियारि खालामना होनाय जादोंमोन। बेनि दारैनो 1650 सा भारतारिफोर नांथाना थानायनि खौरांखौ मिथिनो मोननाय जादों। इन्डियान एम्बेसिनि बादिब्ला बेनि अनगायैबो आरोबाव भारतारि नांथाना थानाय मोनबावनायनि आशाबादि। मख'नो गोनांदि तालिबाननि मोनसे प्रेस कनफारेन्सनि बुंनाय बादिब्ला बिसोर गुबुन हादोरनि सुबुंफोरखौ जेबो खहा खालामा। टकिय' अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल आवथायनो हानाय आसाम जरहाटनि लाभलिना बरग'हाया मैया गावनि जोनोम गामि न'आव फैबाय। थांनाय गोबाव समनिफ्रायनो बक्सार लाभलिना बरग'हाया गावनि न'निफ्राय बक्सिं ट्रेनिंनि थाखाय बाहेराव थाबोदों, जायनि थाखाय लाभलिनाया न'नि मानसिफोरजों सम बाबेन होनो हायाखैमोन होनना माखासे खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन। नाथाय मैया 17 आगस्ट मंगलबार खालि लाभलिनाया गावनि न'आव फैबाय। लोगोसे लाभलिनानि न'आव फैनायखौ जायगानि रायजोफोरा गाजा गोमजायै बरायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुंनि बादियै गाबोन बृहस्पतिबार 19 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।